खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि सनितपुर जिल्ला इउएन एकाडेमी बर्डआ सेथि थाखोआव उथ्रिसार जानाय फरायसा फरायसुलिफोरखौ थामथि खेबनि थाखाय मान बावनाय हाबाफारि लादों। 2024 मायथाइनि एचएसएलसी आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानाय फरायसाफोरखौ बाथासिपुर इउएन एकाडेमी फरायसालियाव सनितपुर जिल्ला इउएन एकाडेमी बर्डआ मान बावनाय हाबाफारि लादों। सनितपुर जिल्ला हिसाबै गासै गंबा इउएन एकाडेमी फरायसालिफोरनिफ्राय गासै सा 97 फरायसाफोरा उथ्रिसार जानो हादों। बेनिनो सासे स्टार आरो सा 34आ सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों। सनितपुर जिल्ला इउएन एकाडेमी बर्डनि आफादगिरि गिरिन स्वर्गियारि बिथाङा मासि लानानै दैदेननाय बे हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लायो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि कमल कुमार मोसाहारि, सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि एनस मोसाहारि, सा दिखियाजुलि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि रादाय बसुमतारी आरो सा दिखियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सनत बसुमतारी बिथांमोना लोगोसे गंफ्रोमबो इउएन एकाडेमी फरायसालिफोरनि गोरायुं फोरोंगिरिफोर लोगोसे फरायसुला फरायसुलिफोरा बे मान बावनाय हाबाफारियाव बाहागो लायो। बे समाव रादाब बुथुमगिरि नोंथांमोनजों साबायखर बावदों। बे समाव बुंनो सानदों जे देग्लाय सनितपुर जिल्ला इउएन एकाडेमी बर्डआ गावसोरनि इउएन एकाडेमीनि फरायसा फरायसुलिफोर 2024 इं मायथाइनि जे मेट्रिक आनजाद बे मेट्रिक आनजादाव सेथि मासिआव उथ्रिसारनाय फरायसा फरायसुलिफोरखौ दिनै बाथासिपुर इउएन एकाडेमी फरायसालियाव बरायनाय हाबाफारि लादों। आरो बे हाबाफारियावनो आङो दान्दिसे हांख्रायलेखा आलासि महरै बाहागो लाफैनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों जे दिनैनि बे बरायनाय हाबाफारियाव थारैनो बेयाव देग्लाय सनितपुर जिल्ला इउएन एकाडेमी बर्डआ फोरमायनाय बायदिब्ला 87% बिथांमोननि इउएन एकाडेमीनिफ्राय देग्लाय मेट्रिक थाखोआव पास जादों आरो बेनिनो 34 जना सेथि मासिआव उथ्रिसार जानो हादों। बेखौ खोनानानै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आं गोजोननाय मोनदों। बिथांमोननि जि टप थांनाय जे राङापारा बिएन एकाडेमीनि मा नाममोनलाय बिथांमोन बे फरायसुलि नामा बेनिनो इउएन एकाडेमी टप थांनाय सुलेखा बसुमतारी बिनानाव बिथाङा राङापारा बिएन एकाडेमीनिफ्राय टप थांनो हादों। बेयो गोजोनथाव बाथ्रा जे आङो आसा खालामगोन जोंनि देग्लायनि सनितपुर जिल्ला हिसाबै जे फरायसा फरायसुलिफोरा मेट्रिक थाखोआव जे सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय बे हारा थारैनो एसे खम जादों। आसा खालामगोन जोङो देग्लाय जिल्ला एबसुआबो जि जोंनि 200 मिसन जोङो दङमोन नाथाय बेनिनो जोङो 109 जनल' जोङो देग्लाय सेथि मासिआव उथ्रिसार जानो हानाय जोङो फरायसाफोरखौ मोनदों। जों आसा खालामगोन फैगौ बोसोरनिफ्राय जोङो फिन आरोबाव सोलोंथाइ बिथिङाव जिल्ला एबसु जानानै गोख्रोङै खामानि मावनो नाजागोन आरो आसा खालामगोन फरायसा फरायसुलिफोरा मोजां फरायनाय बिथिङाव गोसो होगोन आरो देग्लाय जि फरायसाफ्रा मेट्रिक थाखोआव पास जानो हाबाय बिथांमोननि जिउआव लानाय थांखिफोरा जाहाथे मोजां जाफुंसार जाथों, मोजां लेखा फरायनो हाथों बेखौनो जोङो जिल्ला एबसु जानानै आसा खालामबाय। जों बोसोरे बे मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनाय जिथु फरायसाफोरखौ सनितपुर जिल्ला इउएन एकाडेमी बर्डआव थानाय गं9 फरायसालिफोरा खौसेयै जों बरायनाय लायो आरो देग्लायबो जों बे हाबाफारिखौनो बेयाव दिनै मावफुंदों आरो आं बेखिनि फरायसाफोरखौ जिथु सा 34 फरायसाफोरखौ बरायनो मोननानै दिनै गोजोननाय मोनदों आरो जाहाथे इयुनफ्राव बेनिख्रुइ साबसिन हामसिन रिजाल्ट लाबोनो हायो बेनि थाखाय जों बे फरायसाफोरखौ थुलुंगा होनाय जादों। इउएन एकाडेमी सनितपुर जिल्ला हिसाबै देग्लायनि रिजाल्टआ माबायदि इउएन एकाडेमी सनितपुर जिल्ला हिसाबै रिजाल्टआ जितु देग्लाय बांद्राय खिन्थु मोजां जायाखै। 7% एसे खम जादों पास पार्सेन्टेजआ आरो पास जादोंब्लाबो जितु फार्स्ट डिभिजन मोननाय फरायसाफोरनि गेजेरावबो जौखोन्दो हारा जितु नाम्बार मोननायनि जौखोन्दो हारा एसे खम फैदों। थेवब्लाबो जोङो फैगोन समफोराव बेनिख्रुइ साबसिन खालामनो हागोन बेखौ जों फरायसाफोरखौ जों आसा खालामो आरो जोंनि सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय गासै फरायसालिफोरनि फोरोंगिरिफोरा बेनि सायाव मोनसे आसा दङ। जिहेतु रिजाल्टआ
बेनि गुबै जाहोना दङ जों सानो देग्लायनि जिथु एसएसएलसि आनजाद मेट्रिक आनजादनि कुइसन जिथु पेटार्नफोरा गामाखालि बोसोरनिख्रुइ देग्लाय गोब्राबसिन जादों आरो एमसिकिउ जिथु 45 नम्बरनि एमसिकिउ बे एमसिकिउआवबो फरायसाफोरा पाजल जादों जिहेतु बेयाव कुइसनफोरा माखासे मिस्टेकबो ओंखारदों आरो सानखान्थि आयदानि कुइसना माखासे बिजाबाव गैयै कुइसनफोर फैदेरनानै जोंनि फरायसाफोरखौ थिक एन्सार होनायाव गोनो गोथो खालामदों। बे फरायसालि जोंनि जिथु हाबाफारिखौ जोंनि सनितपुर जिल्लायाव थानाय फरायसालिफोरा जिथु गावसोरनि फरायसाफोरखौ बेयाव लाबोनाय जादों आरो बे फरायसालिनिफ्राय जोंनि इउएन एकाडेमि बाटासिफोर फरायसालिया जोङो बेखौ बानजाय आफाद हिसाबै जोङो दानानै लादों आरो जोंनि फरायसालिनिफ्राय गासैबो खरस पातिफोरखौ जोङो खालामदों आरो जोंनि सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय फरायसालिफोरा बिदिनो बोसोरफा गंफा बे हाबाफारिखौ मावफुङो आरो बे मावफुंनायाव जेसेबां खरसा जायो बेखौ बे फरायसालियानो बानस'यो। दिनै बे हाबाफारियाव आलासि महरै जोङो हांख्रायनानै लाबोदों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि मुस्रि एनस मोसाहारि आरो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि कमल कुमार मोसाहारि लोगोसे जोंनि दखरानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथांमोनखौ हांख्रायना लाबोनाय जादोंमोन। एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकेल साइन्स, इडुकेसन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफि, इकनमिक्स, जिअग्राफि, एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव एक्सपिरियेन्स एन्ड क्वालिफाइड टीचार्स, बेस्ट एडुकेशन विथ एडोरेबल फीस, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 99 जौखोन्दो लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।